नंगौ दिनै थांनाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि जिथु एनुवेल कनभेनसन बिनि डेलिगेट सिटिंनि गेजेरजों मोनसे थांखि हिसाबै जों लानाय जादोंमोन जे नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरबो मोनसे प्रप'जेल होनाय लेखायै जे नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे 50थि बोसोरारि जथुम्माखौ खुंनो थाखाय प्रस्तुति जादों होननानै मोनसे प्रप'जेल लांनाय लेखायै बेखौनो जोङो बिथा खालामनानै दिनै नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सिङावहाय बिथांमोननि बानजायनायावनो नैबे बालिगामिनि जिथु गेवलां सायनासालि बेयावहाय ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि गेदेमा दैदेनगिरि बारग' दैदेनगिरि बिथांमोननि बाहागो लानायाव जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 50थि बोसोरारि जथुम्मा फालिथाय बेखौ जोङो दानानै लानो हाबाय आरो बेयावहाय जोङो चेयारमेन हिसाबै जों मोननो हादों बिटिआरनि माना गेदेर मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारि बिथांखौ गावबो बेवहाय दिनै जोंनि हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनानै हेफाजाब होफैदों आरो वार्किं चेयारमेन हिसाबै जोङो आनन्द दैमारि दा बिथांखौ जोङो मोननो हाबाय कनभेनराव दङ सायखं बसुमतारी एसिस्टेन्ट कनभेनर बाबिल दैमारि बिथांमोनखौ जों मोननो हादों ट्रेजारार तुलन दैमारि दा बेनिफ्राय माखासे साब कमिटिफोर जोंहा दङ भाइस प्रेसिडेन्टफोर दङ जिखिजामानखौ जोङो हायो ओमफ्राय मेक्सिमामखौ दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों आलांगा मेलनि गेजेरजों जोङो थिसननानै लाबाय आरो माखासे थिसनबावनो गोनां बेबायदि पर्टफलिअफोर दङ बेफोर गासै थिसनबावनो गोनां पर्टफलिअफोरखौ फैबाय थानाय समाव दिनै जिखिनि मेन बडिखौ जों दानानै लाबाय बिथांमोना थिसननानै लानाय जासिगोन आरो बिथांमोननो जों दिनैनो जाय बिथांमोनखौ जोङो बानजाय आफादनि बिबानगिरि हिसाबै मोनबाय बिथांमोननो जों दिनैनो बिबानखौबो गथायखानाय जाबाय आसा खालामदों बिथांमोननि नांथाब नाजानाय आरो नोलोबारि दख'रा आफादनि सिङाव थानाय बा नैबे ओनसोलनि अकल नोलोबारि दख'राल' नङा बे ओनसोलनिनो साफ्रोमबो रायजो राजा मेलेमजिबि गेदेमा बिथांमोन बयनिबो हेफाजाब मददखौ बे बानजाय आफादा मोनगोन बा जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनगोन बेखौनो आं आसा खालामदों आरो नोंथांमोन बयनिबो हेफाजाबनि गेजेरजोंनो नैबे 50थि दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि जिथु बोसोरारि जथुम्मा फालिथाय बेयो खोब गाजा गोमजायै मोनसे मेमरेबल मोनसे जथुम्मा हिसाबै जानानै थांगोन आं बेखौनो फोथायो जिथु 50थि होननानै बुंनाय जागोन नामा गल्डेन जुबुलि हिसाबै जिहेतु बियो माने बोसोरारि जथुम्मा खुंबोबाय थानायनिसो जिहेतु मोनसे नाम्बार दा बे हिसाबै बेखौ जोङो सानाखै जे गल्डेन जुबुलि हिसाबै फालिनो नांगौ खारन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2021 मायथाइयावनो जोंनि जिथु बैसोखौ लानानै 50 बोसोर जाफैबाय आरो बे हिसाबै जोङो गल्डेन जुबुलि हिसाबै बेयावनो खुंबाय दा बियो जिहेतु कनफारेन्स खुंबोबाय थानायनिसो मोनसे माने बोसोर माने सान्थि नाम्बार दा गतिके बे हिसाबै जोङो बेखौ गल्डेन जुबुलि हिसाबै नङा खिन्थु 50 बोसोर जे माने 50 खेब जे खुंबोबाय दा बेखौनो मोनसे सेलेब्रेसन हिसाबै जों लानो नागिरदों खिन्थु गल्डेन जुबुलि हिसाबै जों बेखौ मख'नो नागिराखै मोनसे सेलेब्रेसन 50 खेब जिहेतु जोङो खुंगोन बिनि सेलेब्रेसन हिसाबै जों खुंलांगोन माबायदि मिजिं थिदों आरो रायजोफोरनिसिम मा खालामनो सानो सानथामनि हाबाफारि लानानै जों खुंनो थाखाय थिग खालामदों आरो डिसेम्बर दाननिफ्राय 10 तारिखनि सिगां बे जथुम्माखौ जोङो खुंनो थाखाय एसे माने खुलुमबाय आसलथे आं मावफुं आफादगिरि नङा लेङाइ आफादगिरिसो आफादगिरि महरै बिथां निलुत स्वर्गियारिखौ होनाय जादों आरो मावफुं आफादगिरि हिसाबै जोंहा आनन्द दैमारि बिथांखौ होदों बेनिफ्राय भाइस प्रेसिडेन्ट हिसाबैसो आंखौ सायख'नाय जादों आरो दा बे हिसाबै जोङो समा फैथोंसै जों सम फैनाय मथे जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै जों जेसेबां हायो एसे मोजां रोखोमै जाखिनि मोनसे जारिमिन हिसाबै थालाङो नामा बेबायदि मोनसे नाजानायनि गेजेरजों जों मावफुंनानै होनो नाजानोसै बेखिनिखौ जों नाजागोन माबायदि मिजिं थिदों माबायदि जागोन ओरैनोथ' जोंनि नोलोबारि ओनसोल हिसाबै जोङो बे नोलोबारि आनसलिक
कमिटि बर' फरायसा आफाद दानाया दिनैसिम बिराद गोबाव जाबाय, गोबां बोसोर जाबाय। नाथाय बेयाव जोङो जिल्ला हिसाबै जों बे रोखोम बोसोरसालिया जथुम्मा दिनैसिम खुंनो मोनाखैमोन। नाथाय देग्लाय नै दिनैनि गेजेरजों जों मोनसे बेबायदि खुंनायनि खाबुखौ मोननो हाबाय। दा बे हिसाबै जों गोजोनदों आरो आङो सानदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्लायानो जा बा आन्सलिकआनो जा बेबायदि मोनसे मेल खुंनो हानाया जोंनि थाखाय खाफाल गोनां आरो बेखौ जोङो मोनसे जारिमिनारि हिसाबै खुंनो हायोब्ला मोजां होननाय साननाया जों बयनावबो दं हिसाबै जोंबो बेखौ मोनसे जारिमिनारि नेरसोन हिसाबै माबायदि गालांनो हायो बे रोखोम नाजानायनि गेजेरजों जोङो मोजां रोखोमै खुंनानै आरो बे खुंनायनि माबा मोनसे नेरसोन थालाङो नामा बेखौ नाजानायनि गेजेरजों जों मावफुंनो नाजागोन। आरो आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि ओनसोलाव जिहेथु जिल्लानि बोसोरसालिया जथुम्मा हिसाबै बेनि गिबि हिसाबै आं बेखौनो खावलायगोन जे नोलोबारि ओनसोलनि जेसेबां रायजो राजा दं बिथांमोनहा बे मेलखौ खुंनायाव रां रुफायानो जा बा मानसिनि मावनाय दांनायनि गेजेरजोंनो जा बा बोसोनजोंनो जा बयखौबो आङो बे मेलखौ जाफुंनायाव मदद होनो खावलायगोन आरो बोसोन होनो खावलायगोन आं बेखिनि